दिनैनि क्लासाव गासिखौबो बरना लानाय जाबाय। जोङो थाखो जिनि सानखान्थि आयदाखौ जि फरायगासिनो दङ थ' बे फरायनायनि जोङो रिभिजन चेप्टारखौ नायगासिनो दं आरो जोङो दिनै नायगोन रिभिजननि R4 जाय बेदाव नोंसिना थाखोमान आरो जौगामान थांनाय मोनथाम लेक्चाराव जोङो माखौ नायखो स्रें रुजुथाय बर्ग रोदा आरो घन रोदा बेखौ नायबायथ' जों दिनै नायगोन थाखोमान आरो जौगामाननि बागै। दिनैनि टपिकआ जोंनिया दं थाखोमान आरो जौगामान। दिनैनि टपिकआनो जादों थाखोमान आरो जौगामान। बे दं नोंसिनिया R4 थ' जोङो बेयाव नायगोन जे नोंसिनि साइन्टिफिकेलि जेला नाम्बारा रिप्रेजेन्ट खालामनो हायो अब्ला नोंसोरो बे नाम्बारफोरखौ माबायदि दाजाबगोन। जोंनिया जेला नर्मेल दाजाबनो होयो जोंनिया जेब्ला नर्मेल दाजाबनो होयो अब्ला जों थाम दाजाब थामबाथाय जों दाजाबनो हायो द' होननानै। जेला जोङो द' सानजाब द' होननानै बुङोब्ला जों गोरलै सानजाबनो हायो 36 होननानै। जेला जोंनो होयो द' राननाय नै बुंना होयो अब्ला जों गोरलैनो सानजाबनो हायो 3 द' राननायनिखौ जों मानो हायो 6/। बिदि नायोब्लाबो जोंनिया मा बे जोंनिया मा राननायखौनो बुजियो। बेबायदि जोंनिया मा गोरलै होबाथाय जोङो गोरलैनो दाजाबनो हायो सानखांनो हायो। खिन्थु जेला जोंनिया मा मेथामेटिकेल एक्सप्रेसनाव लिरनाय थागोन जेरैबायदि 3 सानजाब -3 प्लास 4 सानजाब 10 to the power -3 अब्ला जों बेफोरबायदिखौ माबायदि सानजाबगोन बा नोंसोरनो होनाय दोङो 3 to the power 3 प्लास मा 4 to the power 3 माबायदि सानजाबगोन आरो मा 3 to the power -3 into 4 to the power -3 अब्ला जों बेफोरखौ माबायदि सानजाबो। थ' जों बेफोरखौ जुदि जोङो फर्मुला मिथियालासिनो गोरलै सानजालांबाथाय जों माबायदि सानजाबनो हायो बेखौ ओरैनो नर्मेल आं ओरैनो बुजायग्रोनि जों उनाव मा फर्मुलाखौ बाहायनानै जों नायगोन। बेखौ जों 1/3 into 3 to the power 3 into मा 1/4 into 3 to the power 3 बेसे 1/27 into 1/बेसे 16 into 4 64 थ' बेबायदि जों बेसेबां गिदिर सानजाबलांनो हायो। खिन्थु जों बेयाव मा फरायगोन जों ओरैबायदि माखासे फर्मुला माखासे नेमखान्थिखौ फरायगोन जायनि गेजेरजों मा नोंसोरो बेबायदि गोलाव सानजाबलाङा बेबायदि गोलाव सानजाबलाङा बेबायदि गोलाव दाजाबलाङालासिनो नोंसोरो बेनिफ्राय मा डाइरेक्ट एन्सार दिहुननो हागोन। जेरैबायदि नोंसोर फर्मुला बाहायबा मोनगोन बेफोरबायदि नोंसोर माखासे फर्मुला मोननो हागोन नोंसोर मा जायखौ नोंसोरो बेयाव नायगोन जों बेनि गेजेरजों सोलोंनांगोन। थ' जोङो मानि थाखाय जों चेप्टारखौ फरायखौ मिथिबाय जेला जोंनिया नन स्टेन्डार्ड जोङो गोरलै सानजाबनाय गोरलै दाजाबनाय गैयालासिनो बेबायदि महराव जोंनिया सानजाबनाय दं दाजाबनाय दं जों बेखौ गोरलै खालामनो थाखायनो मा नै चेप्टारखौ फरायगोन। जोङो बेबायदिनो नोंसिनि बिजाबाव नोंसिनि जि थाखो जिनि रिभिजन चेप्टाराव जि दं जोङो दा बेखौ स्टार्ट खालामलांसै। थ' नोंसिनि गिबियावनो होनाय दं मोनसे एग्जाम्पल होग्रोनि मोनसे एग्जाम्पल होबाय एग्जाम्पलाव दं बेसेबां गिदिर नाम्बार 1 0 0 0 0 0 0 बेफोरबायदि बेसेबां गिदिर नाम्बार दं। नोंसोरो बेबायदि नोंसोरो मालाबाबो लिरा जेला नोंसोर हायार स्टाडिसआव थाङो जेला नोंसोर क्लास 11 12 फरायगोन अब्ला नोंसोर नुनो मोनगोन दे जों नाम्बारखौ बेबायदि मालाबाबो गोलावै लिरा जों बेखौ मा गुसुं महराव लिरो। माबायदि गुसुं महराव लिरनो हायोनो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 to the power 10 इदि लिरनो हायोनो मा जोंनिया मा 10 to the power 10 माने जोङो 10खौ 10 खेब सानजाबदो 10 खेब सानजाबदो इदि होननाय जायो। बिदिनो मा 10खौ जोङो 10 खेब सानजाबदो 10खौ बेयाव 10 खेब सानजाबदो अब्ला जों बेखौ 10 to the power 10 होनो। अब्ला जों 10 to the power 10 होनबाथाय जोङो बेखौ मोननो हायो। थ' बेबायदिनो जोंनिया आरो जुदि मोनसे नाम्बार होनाय दं बेयाव जोंना लाथिख' मोनबेसे दं मोनब्रै अब्ला जोङो खनबेसे दाजाबदो खनबेसे सानजाबदो 10खौ जोङो खेबब्रै सानजाबदो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बिदिनो जोंनिया मा
लाथिख' मोनथाम दं अब्ला जोङो 10 खौ खेबसे सानजाबदो 10 खौ जों खेबसे सानजाबदो खेबथाम सानजाबदो जों बेखौ होनना बुङो जों मानि थाखाय होनना बुङो बेखौ गले गले सानजाबनायखौ गुसुङै फोरमायो गले गले सानजाबनायखौ गुसुङै फोरमायो गले गले सानजाबनायखौ जों मा गुसुङै फोरमायो बेबायदिनो मा 36 जों 32खौ मा खालामनांगौ 6 सानजाब 6 खालामबा मोनो अब्ला जों बेखौ मा लिरनो हायो 6खौ जों खेबनै सानजाबदो 6 स्कुवेर लिरनो हायो जोङो 64खौ मा मोननो हायो 4 सानजाब 4 सानजाब 4 जों 4खौ खेबनै सानजाबदो 4खौ जोङो खेबथाम सानजाबदो बिदि आरो नोंसोर मा दं 27 दं 27खौ जों बेसे मोननाय सानजाब 3 सानजाब 3 बेसे 3खौ जों खेबनै सानजाबदो 3खौ जोङो खेबथाम सानजाबदो आरो बेबायदिनो मा एग्जाम्पल लाबावनो हायो नोंसिनियाव दं 625 625खौ जोङो मा 5जों खेबब्रै सानजाबोबा जोङो मोननो हायो 625 बा जों बेखौ मा होननो हायो बेबायदि लिरनो हाबाय जोङो 625खौ जों 5 सानजाब 5 सानजाब 5 सानजाब 5 लिरालासे जों मा होखो 5खौ जोङो गोजौआव मा लिरखो 4 माने मा जों 5खौ खेबब्रै सानजाबो जों 27खौ 3 सानजाब 3 सानजाब 3 लिरालासिनो मानिखो जिहेथु जों 3खौ खेबथाम सानजाबदो ओंखायनो जों मानिखो 3 सायाव 3 जों होनना बुङो बेखौ 3नि जौगा बेखौ जों होनना बुङो 3नि जौगा बेयाव जोङो होनना बुङो बा 10नि जौगाया मा बेयाव 10नि बेखौ होनना बुङो जोङो 10नि जौगा 4 बेयो मा 10नि जौगा मायो 3 बेयाव जोङो 100खौ मा लिरनो हायो 10 into 10 अब्ला 10 to the power मा बेयो 2 बेयो मा बेखौ जों मा होनो 6नि जौगा मा नांगोन 2 6नि जौगा 2 बेखौ मा नांगोन 4नि जौगा सायाव बेसे दं 3 खेबथाम सानजाबदो 3 बेखौ जों नांगोन मा 3नि जौगा मा नांगोन 3 बेयो 5नि जौगा 4 बे मा 10नि जौगा 2 थ' बेबायदि होनना बुङो जोङो बे जाबाय जोंनिया फार्स्ट टपिक नोंसिना फार्स्ट पइन्ट होनाय दं बेखौ जों नायबायमोन जोङो गले गले सानजाबालासिनो जेब्ला जों नाम्बारखौ होयो अब्ला जों बेयाव नाम्बारखौ मा गले गले सानजाबालासिनो जों मा खालामो गुसुं महराव लिरो जिहेतु 2आ खेबनै फैदो 2खौ जोङो खेबनै लिरबाय 4आ खेबथाम फैदो 4खौ जों मा खेबथाम लिरबाय थिग बेबायदि गले गले सानजाबना होनना बुङो जोंनिया बेयाव जि गाहायाव थायो बेखौ जों बिथा होनना बुङो गोजौआव जि थायो बेखौ जौगा होनना बुङो माने मा बेयो माबाफोर थायो जोंनिया बिथा ओमफ्राय गोजौ मा थायो जौगा अब्ला बेयो मा जोंनिया बेयो बिथा बेयो मा बिथा आरो बे नैया मा जोंनिया जौगा थ' बेबायदि जों खालामनाय बिथा आरो जौगा गले गले सानजाबनायखौ जों गुसुंफोराव फोरमायनो थाखाय जोङो बे बिथा आरो जौगानि कनसेप्टखौ बाहायनाय जायो बे जाबाय नोंसिनि फार्स्ट टपिक दायो नायगोन जोङो सेकेन्ड टपिकआव थांनि बे जाबाय नोंसिना फार्स्ट टपिक थ' सेकेन्ड टपिकआ मा नायदों जों माखासे फर्मुलाखौ नायगोन माखासे नेमखान्थि माखासे नेमखान्थि एग्जाम्पलनि गेजेरजों थांगोन जोङो नोंसोरो हमबाय ए बि मावदो ए बि एम एन आ अनजिमाफोर आरो मा ए बि एम एनआ मालाबाबो मा लाथिख'नि समान जानो हाया ए बि एम एनआ मा मालाबाबो लाथिख'नि समान जानो हाया जों मा ए बि एम आरो एनखौ जों जेब्लायबो लाथिख'नि गोदोर होनना हमना लादो आरो ए बि एम एनखौ जोङो जायखिजाया नाम्बार होननानै हमना लादो थ' जों बेखौ नायनानै जोङो
जों बे a b mn खौ बाहायनानै जों सरासनस्रा माखासे नेमखान्थिफोर दिहुनगोन बेनि गेजेरजों जों नायगोन दायो फर्मुला बिसोरनिया फार्स्टआ दोङो a to the power m into मा a to the power n a आ नोंसोरना मा जायखिजाया नाम्बार m आ जायखिजाया मोनसे नाम्बार n आ जायखिजाया मोनसे नाम्बार आरो a b mn आ जोंनिया बेलेग बेलेग नाम्बार जुदा जुदा नाम्बार जोंनिया बेफोर नाम्बारा समान अब्ला जोंनिया जुदि बिदि होनाय थायो a to the power m आरो a to the power n महर होनाय थायो अब्ला जों नोंसोर मा लिरनो हायो इखो a to the power मा लिरनो हायो m plus n बेबायदि लिरनो हायो मा होननाय जादों बे जाबाय जोंनिया फार्स्ट फर्मुला मा होननो थांदों बेखौ नायफिन एग्जाम्पल नायनि एखौ जोङो मा हमना लाखो सापज 3 होनना हमना लाबाय अब्ला जों मा जागोन बेयाव 3 to the power m m खौ नोंसोर जायखिजाया मोनसे नाम्बार ला 2 into मा 3 to the power 5 अब्ला नोंसोरखौ जुदि इदि नाम्बारखौ दिहुननो होयो अब्ला नोंसोर माबायदि लिरनो हायो a आ 3 m आ मा जोंनिया a आ 3 बेयावबो 3 दं a आ 3 बेयावबो 3 दं 3 अब्ला 3 फर्मुला बायदि मा बेयाव m दं बेयो m बेयो मा n अब्ला बेयाव मा जानांगौ जोंनिया m plus n जायो अब्ला मा बेयाव जागोन 2 plus 5 अब्ला जों मा मोनगोन बेनि एन्सारखौ 3 to the power 7 जेला जोंनिया बिदि जायोब्ला जोङो 3 to the power 7 मोनो अब्ला बेनि एन्सारा जोंनिया जायो बेबायदि बिदिनो आरो जुदि आं मोनसे एग्जाम्पल लाबाव एग्जाम्पल आरो मोनसे लाबाव मा एग्जाम्पल लानो सापज 3 to the suppose 5 to the power 2 into 5 to the power 5 5 लासिनो बेलेग मोनसे नाम्बार लानोसै 3 अब्ला बेखौ जों मा मोनगोन 5 आ जोंना गाहायाव फैगोन मानोना मोनैयाव 5 दं बेनि फर्मुला बायदि गोजौआव 2 plus 3 जागोन अब्ला जों एन्सारखौ मा मोनखो 5 to the power 5 5 to the power 5 मोनगोन जेला जोंनिया बिदि होनाय थायो अब्ला जों बे फर्मुलाखौ बाहायगोन अब्ला जों मा लिरनो हायो a to the power m plus n a जौगा m plus n a जौगा m सानजाब a जौगा n जेला होनाय थायो a जौगा m plus n इंग्लिसाव होनना बुङो इखौ जोङो a the power बिदि होनना बुङो a to the power m plus n इंग्लिसाव होनना बुङो a to the power m plus n होमबा बे जागोन 3 to the power 2 into 3 to the power 5 2 plus 5 दाजाबबाय plus 7 अब्ला बेयाव जागोन 3 to the power 7 एबा 3 जौगा 7 बे मा 5 5 जौगा 5 बे जाबाय जोंनि फार्स्ट फर्मुला सेकेन्ड फर्मुलाखौ नायनि सेकेन्ड फर्मुलाया मा दोङो राननाय a to the power m राननाय a to the power n बिदि थायोबा जोंनिया मा जायो a to the power m minus n सानजाब थाबा दाजाब राननाय थाबा मा जायो दानख' सेकेन्ड फर्मुला थ' जों बेनि एग्जाम्पल नायनो एग्जाम्पलानो बिदिनो जोङो नायगोन 3 to the power 2 राननाय 3 to the power 5 अब्ला फर्मुला बायदि मा जानांगौ बे a समान 3 2 minus 5 अब्ला मा जागोन 3 to the power 3 जौगा दानख' 3 बिदिनो दं 5 जौगा 5 राननाय 5 जौगा 1 जेबो गैया माने बेयाव 1 दं 5 बेयाव जेबो गैया माने जोंना बेयाव 1 दं जेबो गैया माने जोंनिया 1 5 जौगा 5 दानख' 1 अब्ला 5 जौगा 4 5 जौगा मा जाखो 4 जागोन बे जाबाय जोंनिया मोनसे एग्जाम्पल आरो बे जाबाय जोंनिया मोनसे एग्जाम्पल दायो बेनि उनाव नायनि जोङो 3 नाम्बार 3 एग्जाम्पल मा होननाय दं नाम्बार 3 आव होनाय दङ a to the power m n बिदि होनाय दं अब्ला जों मा लिरनो
a to the power m to n जोङो बेबायदि लिरनो हायो एग्जाम्पल नायनि एग्जाम्पलाव मा होनाय दं एग्जाम्पलाव मा होनाय दं 6 to the power 2 into 3 अब्ला जों मा लिरनो हायो 6 in 6 द'जौ 2 सानजाब 3 जायो 6 का 6 बिदि जायो आरो मा लिरबावनो मोनसे एग्जाम्पल लिरबावनि 200 का 2 अब्ला मा 200 का 2 सानजाब 2 एसे 200 का 4 बिदि एन्सारा जागोन ना जायाखै नायनोबा नोंसोर मा 200 का 2 बाथाय जोंनिया 4 400 का 2 बाथाय जोंनिया मा जायो 16 बे जाबाय जोंनिया 16 अब्ला बेयावबो जोङो मोनो 200 का 4 बाथाय जों मोनो 16 अब्ला बे मा जोंनिया फर्मुलाया कारेक्ट बिदिनोहाय जों मा मोनथाम फर्मुला नायबाय फर्मुला नायबाय a to the power m राननाय a to the power n जेला थायो बेखौ नायबाय आरो मा a to the power m minus a to the power n बिदि मोनो जेला जोङो सानजाबथाय दाजाब मोनो राननाय थाबा दागखौ मोनो बिदि जोंनिया मोनसे ब्रेकेटनि सिङाव आरो बिनि सायावबो जुदि मोनसे जोंनिया जौगा थाबाबो अब्ला जास्ट जों बे मोननै जौगाखौ सानजाबना होबानो जोङो बेनि मेन फर्मुला बेनि एन्सारखौ मोननो हायो दायो जों नायगोन 4 नाम्बारा दं बिसनिया a to the power m into b to the power m दानिया बेयाव नायदो जोंनिया बेयाव a दं बेयाव b दं जोंनिया खिन्थु मा बेबाराव जौगाया समान बेबाराव जोंनिया गोजौ गैया m बेयाव गोजौ गैया m जोंनिया जेयाव दंमोन जोंनिया बिथाया एखेमोन जौगाया बेलेग डिफरेन्टमोन बेयाव दं जोंनिया बिथाया बेलेग आरो जौगाया जोंनिया डिफरेन्ट अब्ला बिदि जौगाया डिफरेन्ट थायो अब्ला जों मा मोननो जास्ट प्लास ab इनटु खालामनो हायो बेयाव जों मोनगोन a b to the power m जों मोनो जास्ट a b to the power m जोङो नायनि बेनि एग्जाम्पल नायगोन दायो बेनि एग्जाम्पल example suppose lani 3 to the power 2 into 2 to the power 2 जों मा मोनगोन बेयो a बेयो b गोजौआव m अब्ला मा मोनगोन 3 into 2 to the power मा अब्ला मा मोनगोन 6 to the power 2 6 जौगा बेयो जागोन ना जायाखै जों जुदि फोरमान खालामना नायगोन अब्ला 3 बाथाय जों मोनो बेयाव 3 स्कुवेरखौ जों मा मोनो सानजाब 2 स्कुवेरखौ जों मा मोनो बेयाव 4 अब्ला जों 2 सानजाब 4 36 जों बेयाव 6 सानजाब 6 सानजाब 6 मा मोनो 36 अब्ला जोंनिया मा बे फर्मुलाया कारेक्ट बे फर्मुलाया जोंनिया जादों a to the power m a जौगा m सानजाब b जौगा m बाथाय जोङो जुदि बिथाया जोंनिया बेलेग बेलेग डिफरेन्ट जायोबा जों बिथाखौ सानजाबो आरो जोंनिया गोजौ मा जौगाया जानानै फैयो बे जाबाय 4 नाम्बार दायो जों जोंनिया 5 नाम्बार फर्मुला 5 नाम्बाराव दं जों मा होनो a to the power m राननाय b to the power m बेखौ जों मा लिरनो हायो a to the power m by b to the power m नायदो दानिया बेयाव मोननैयावबो जौगाया m दं अब्ला जों मा गाहायाव जास्ट a by आरो m बेबायदि लिरनो हायो राननायखौ जों बेबायदि लिरनो हायो राननाया मा a to the power m राननाय b to the power m बा a जौगा m राननाय b जौगा m अब्ला जोङो जिहेतु बेयाव जौगाया मोननैयावबो जौगाया मा समान जौगाया समानबा जोङो बेनि बिथाखौल' जों मा ब्रेकेटनि सिङाव लाबोबाय ओमफ्राय गोजौ मा जागोन m बेखौ जोङो नायनि फर्मुलानि गेजेरजों एग्जाम्पलनि गेजेरजों नायबा मोजां बुजियो जुदि एग्जाम्पलनि गेजेरजों नायो 3 to the power 2 राननाय 2 to the power 2 दं अब्ला मा मोननो 3 to the power 2 जों गाहायाव नायो 2 जौगा 2 जिहेतु जौगा मोननैबो समान
बेयाव मा जिहेतु जोंनिया जौगा मोननैबो समान अब्ला जों मा मोननो हायो 3/2 जों बिदि मोननो हायो आरो जुदि एग्जाम्पल लाबावो 4 स्क्वायर राननाय मा 2 स्क्वायर अब्ला 4/2 मोननो हायो स्क्वायर जोङो नायनि एन्सारखौ मिलायगोन ना मिलायाखै जेब्ला जों 4 स्क्वायर खालामो अब्ला जों मोनो 16 जेब्ला जोङो 4 खालामो 2 स्क्वायर खालामो 4 जोङो 16 खौ जेब्ला 4 दो रानो अब्ला जोंनि एन्सारखौ मोननांगौ जोङो 4 बा बेयाव नायनि जों मोनगोन ना मोना 2 खौ जों रानबा 2 मोनो होल स्क्वायर अब्ला मोनो 4 अब्ला जोंनिया बे फर्मुलाया जोंनिया कारेक्ट जोंहा बे फर्मुलाखौ जों बाहायनो हायो बे जाबाय जोंनिया बेनि फर्मुला जोङो बेनि उनाव दंबावो जोंनिया फर्मुला मोनथाम फर्मुला दंबावो जों बेखौ नायनो दायो फर्मुला नाम्बार 6 फर्मुला नाम्बार 6 आव दं जोंनिया a to the power m खौ नायबाय फर्मुला नाम्बार 6 आव दं k to the power 0 k power 0 जेब्ला जोङो माबा मोनसे जायखिजाया मोनसे नाम्बारनि सायाव जोंनिया पावारा 0 थायो जों सानफ्रोम बेखौ 1 मोनो थ' बेखौ जों जास्ट गोसोआव लाखिबानो जागोन बेखौ जों फर्मुला होनो हाया जास्ट मोनसे बेयो थार बुंथि जेब्ला जोङो a नि पावार a नि जोबा जोंनिया जायखिजाया 0 थायो जेब्ला जोंनिया a नि पावारा जोंनिया 0 थायो अब्ला बेयो सानफ्रोम मा जानानै फैयो जोंनिया 1 जानानै फैयो आरो जोङो नाम्बार 7 a to the power suppose -1 दं जेब्ला जोंनिया माइनास थायो अब्ला जों मा होनो बेखौ 1/a गाहायाव लाबोनो हायो जेब्ला जोंनिया माइनास थायो अब्ला जों मा बे नाम्बारखौ जों मा गाहायाव लाबोनो हायो बे जाबाय जोंनिया जोङो बेनि एग्जाम्पल नायनो मोननैसो एग्जाम्पला दं जोंहा 2 to the power -1 दं अब्ला जों मा 1/2 लिरनो हागोन जेब्ला जोङो मा 3 to the power -2 दं माइनास दं बेयाव अब्ला माइनास दंबा जोंनिया 3 आ गाहायाव फैगोन 3 नि सायाव जोंनिया मा दं 2 आरो 3 नि सायाव जोंनिया फैगोन 2 पावार 2 पावार बिदिनो आरो एग्जाम्पल मोनसे लाबावो एग्जाम्पल लानो सापस 3 to the power -6 माइनास दं 1/, माइनास दं जोंनिया आरो 3 to the power -6 दा बेयाव मा 1/3 माइनास थानायखाय जोंनिया गाहायाव फैबाय 6 पावार दं 6 पावार दं बेफोरबायदि जोङो खालामनानै जेब्ला जों माइनास थायो जों गाहायाव लाबोनो हायो बेबायदिनो आरो मोनसे फर्मुला दंबावो जोंनिया लास्ट फर्मुला लास्ट फर्मुलाया जोंनिया मा दं थ' जोंनियाव दं सापस a/b -1 a/b -1 दं अब्ला जों मिथिगौ जों गोजौनिखौ गाहायाव गाहायनिखौ गोजौ लाबोनो हायो बेनिफ्राय मिथियो अब्ला जोंनिया मा bआ गाहायाव फैगोन a जोंनिया गाहायाव b/a मानोना जोङो माइनास थाबाथाय मा गोजौनिखौ गाहायाव आरो गाहायनिखौ जों मा गोजौआव सोलायनो हायो ओंखायनो जों a/b -1 खौ जों b/a लिरनो हायो आरो दं जोंनिया 9 नाम्बार बेनि एग्जाम्पलखौ नायनि मा होननाय जादों बेनि जुदि एग्जाम्पल नायो 3/2 -1 दं अब्ला जों मा जागोन 2/3 आरो बेबायदिनो जोंहा सापस 3/2 सापस मा -3 दं अब्ला जों मा 2/3 to the power 3 लिरनो मानोना गोजौनिखौ गाहायाव आरो गाहायनिखौ जोङो गोजौआव सोलायनो हायो बे जाबाय जोंनिया 8 नाम्बार फर्मुला दायो जों नायगोन बेनिनो लास्ट फर्मुला जोंना लास्ट फर्मुलायाव दं बेसे नाम्बार जोंनिया 8 नाम्बार थांबाय दायो जोंनिया 9 नाम्बार 9 नाम्बाराव दं जोंनिया सापस जों मिथिगौ दानख' सानजाब दानख' मा जायो दानख' सानजाब दानख' जोंनिया दाजाब जायो दानख' सानजाब दाजाब मा जायो
दानख' दानख' जायो बिदिनो मा दाजाब सानजाब दाजाब माबा मोनसे दाजाब दं बेबायदि दाजाबा जों मा मोनो दाजाब मोनो दाजाब सानजाब दानख' बिदि जों खालामबा मा मोनो दानख' मोनो थ' बेबायदिनो होमबा जों मा जेला जोङो दानख' मोननै खालामो अब्ला जों दाजाब मोनो होमबा नायदो जोंनिया -1 to the power suppose n दं 1 जागोन जेला n नि माना मा जागोन जरा -1 जागोन जेला n नि माना मा जागोन जोंनिया मोनसे बेजरा मा होननो थांदो सापस एग्जाम्पल नायनि एग्जाम्पल -1 स्क्वायर -1 into -1 होमबा जोंनिया माइनास माइनास सानजाबदोंबा +1 जागोन होमबा n आ जोंनिया जरा थाबा प्लास जायो -1 to the power 3 दं बा -1 into -1 into -1 बिदि दं अब्ला जोङो जेला बे मोननैखौ सानजाबगोन अब्ला जों मोनगोन +1 मानोना माइनास माइनास जोंनिया खिन्थु इयाव मा थागोन -1 जों मिथिगौ प्लासदो माइनासदो सानजाबा -1 होमबा जों मा जेला जोंनिया थामा बेजरा जेला जों बेजरा अनजिमा जायो अब्ला जोङो माइनास मोनो जेला जों जरा अनजिमा जायो अब्ला जों मा मोनो प्लास मोनो जोंनिया होमबा -1 जेला n नि माना जरा जागोन अब्ला जोङो 1 मोनगोन जेला जों बेजरा जागोन अब्ला जों मा मोनगोन दानख' मोनगोन दानख'आ जोंनिया दाजाब जाफैयो जेला n आ जरा दानख'आ जोंनिया दानख'यैनो थायो जेला जोंनिया n नि माना जायो बेजरा जायो बेखौबो सोलायफैबानो जाबाय थ' बेखिनिया फर्मुला दं थ' मोनसे जोङो जि गोलावखौ गुसुं महराव लिरनाय बेखौ फोरमायनायखौ जोङो मोनसे थि फोरमायनायाव नायफिननि मा होननाय जादों जों मिथिगौ जेला मोनसे जोङो गोलाव नाम्बारखौ जेला जों मोनसे गोलाव नाम्बारखौ गुसुं महराव फोरमायो जों गुसुं महराव फोरमायनो थाखाय जों मा बाहायखो जोङो एग्जाम्पोल नायदोंमोन जोङो 100 जोङो मा 10 सानजाब 10 दं बेखौ जों 10 to the power 4 लिरो जेरै जोङो लाथिख' मोनथाम दं अब्ला जों 10 to the power 2 लिरदों 10 जौगानाय 10 जौगानाय होनना जोंहा लाथिख' मोननै सानजाब जादों थ' बेखौनो जोङो नायनि दा मोनसे पइन्ट होनाय दं बेयाव नायदों जायखिजाया मोनसे जोबोर गेदेर जायखिजाया मोनसे जोबोर गेदेर जायखिजाया मोनसे जोबोर गेदेर एबा उन्दै अनजिमाखौ फोरमायारि महराव एबा गनायजा महर होनना बुङो एबा गनायजा महराव ओरैबायदि फोरमायनो हायो बेबायदि फोरमायनाय जों नायो माबायदि k into 10 to the power m k into m m बेयाव बे जानानै फैदो बेयाव जोंनिया बे जानानै फैदो बे फर्मुला जायखौ आङो ग्रीन लाइनजों हाइलाइट खालामदों जेराव k आ जोंनिया मा सानफ्रोमबो 1 निख्रुइ देरसिन एबा 1 जों समान k आ जोंनिया सानफ्रोमबो 1 निख्रुइ देरसिन जेराव k आ जोंनिया सानफ्रोमबो 1 निख्रुइ देरसिन एबा समान खिन्थु मा जोंनिया सानफ्रोमबो 10 निख्रुइ मोनसे फिसा नाम्बार बेयो 10 निख्रुइ मोनसे फिसा नाम्बार थ' नायनि मा होननाय जादों नोंसोरनो एग्जाम्पोल आरो m बेयाव जि m दं m आ मोनसे मोनसे रग' रग' अनजिमा जों बेखौ नायफैदो दायो माबायदि एग्जाम्पोल नायनि सापस नोंसिना मा नायदों 2 1 0 0 जेबो गैया माने 10 to the power सापस आंनिया मा दं 2 दं जों फोरमायारि महराव खिथिनो थाखाय जुदि आं बेखौ k होननो हागोन नामा होमबा k होननो हाया नैबे मा दं 21,000 दं नैबे आंनिया 10 to the power m महराव दं बे आंनिया 10 to the power m महराव दं नैबे खिन्थु आंनिया मा बियो
k नङा मानोना आंनिया जुदि बे k जानांगौबा मा जानांगौ आंनिया बे k आ 1 निख्रुइ देरसिन जानांगौ खिन्थु मा आंनिया 10 निख्रुइ फिसा जानांगौ 10 निख्रुइ फिसा जानांगौ खिन्थु आंनिया 21,000सो दं अब्ला जुदि बे नाम्बारा 21,000 होनाय दं अब्ला बे 21,000नि उनाव आं ओरैबायदि लिरनो हागोन बेखौ 21,000.00000 into 10 to the power 2 एखे नंगौना नङा 21,000.000 माने सरि बेयावनिया लाथिख' मोनसिगोन 21,000 21,000.000 21,000.000 आरो 21,000 एखे एबा 21,000.000 आङो जाहाथे नोंसोरखौ बुजिनायाव गोरलै जायो ओंखायनो 21,000.000 लिरबाय आरो 10 to the power 10 जौगानाया जोंनिया 10 जौगानायखौ दोनबाय आं जुदि बेखौ k नि महराव लाबोनांगो आं बेखौ बेबायदि मा फोरमायारि महराव लाबोनांगो अब्ला आंनिया बेयो जुदि k जानांगौ आंनिया बे नाम्बारा मा सानफ्रोमबो 10 निख्रुइ फिसा जानांगौ आरो 1 निख्रुइ देरसिन जानांगौ 21,000 आंनि मिथिगौ 1 निख्रुइ देरसिन अब्ला बे मोजाङै दं थिगानो दं जुदि आङो k खौ 10 निख्रुइ फिसा खालामनांगौ अब्लाथ' बे 10 निख्रुइ फिसा नङा अब्ला बेखौ 10 निख्रुइ फिसा खालामथारनांगोन दानिया बेनि सिगां जों मा लिरगोन बेखौ नायबानो जाबाय उनाव जुदि दशमिकखौ लिरखाना दि दं मा दशमिकखौ जुदि मा आगसि फारसे दावखोयो दशमिकआ मा आगसि फारसे दावखोयो अब्ला जोंनिया मा जायोनो बेयाव दाजाब मा होननाय जादों बुजिगोन दायो जुदि दशमिक आगदा फारसे दावखोयो जुदि दशमिकआ जोंनिया आगदा फारसे दावखोयो अब्ला जोंनिया मा जायो बेयाव दाख' मा होननाय जायो नाय जोंनिया 21,000 जों बे 21,000खौ जोङो 10 निफ्राय मा खालामनांगौ फिसा खालामनांगौ आरो 1 निफ्राय फिसा होमबा आं जुदि दशमिकखौ आं बे बाराव लाङो अब्ला दशमिकखौ आं उथिं लांखो आगसि फारसे लांहोना लायाखै अब्ला आगसि फारसे लांबा आंनिया मा जायोनो नैयाव आंनिया दाजाब जायोनो आं दशमिकखौ खेबसे लांबाय अब्ला आंनिया बेयाव बे बाराव मा जानानै फैखो 21,000.0 जानानै फैगोन फैयाखै आं दशमिकखौ मिथिलांबाय खनसे बेयाव 10 to the power मा जायो 2 plus 1 आं खनसे लांबाय खनसे दाजाबबाय जिहेतु आगसि फारसे लांदों 2,000 दं बे बारावबो बे मा जोंनिया 10 निख्रुइ देरसिन मा थांखो आरो खनसे लांबावबाय आंना मा जानानै फैखो बे बाराव 210.000 सानजाब आरो जिहेतु खनसे लांबावबाय 2 दाजाब 1 3 दाजाब 1 खनसे लांबावबाय बियो बेनि थाखाय आरो खनसे लांबावगोन मानोना बे 10 निख्रुइ देरसिन 21.000 सानजाब 4 दाजाब 1 3 दाजाब 1 4 ओमफ्राय बेयाव खनसे लांदो 3 आरो मा दं आरो खनसे लांबावगोन 21 जोंनिया जिहेतु 1 निख्रुइ देरसिन दं 10 निख्रुइ आरो देरसिन बेयो बेसे जागोन 2.1 जाबाय सानजाब 10 बेसे 5 दाजाब 1 बेसे जाखो 2.1 सानजाब 6 बाहागो 6 जौगा 6 दानिया नायदो आं बेखौ k लिरनो हागोन दायो नायदो आं मिथिगौ नैबे आंनिया मायाव दं 10 to the power m महराव दं बेयो थिगानो दं दानिया नाय बेनिखाय आं k लिरनो हागोन k लिरनो हागोन मानोना मा k आंनिया 2.1 आंनिया मा 10 निख्रुइ फिसायाव दं आंनिया 10 निख्रुइ फिसा जानांगौ थिगानो दं 2.1 आंनिया 1 निख्रुइ गिदिर अब्ला थिगानो दं अब्ला आं मा लिरनो हायोनो 21,000 नैखौ आं मा लिरनो हायोनो 2.1 सानजाब 6 बेबायदि लिरनो हायो बे जाबाय जोंनिया मोनसे एन्सार आरो बे बाराव नायनि आगदा फारसे लांनायखौ दाफ'जानायखौ नायनि आगदा फारसे लांनायखौ नायनि दायो 0.00121 into 10 to the power suppose 2 दं अब्ला नाय 0.0021
बे आंनिया सेनिख्रुइ फिसा आं बेखौ सेनिख्रुइ गिदिर खालामनांगोन अब्ला आं मा दशमिकखौ बेयाव खनसे लांगोन अब्ला बेयाव दशमिकखौ खनसे लांबा आंनिया मा जागोन आगदा फारसे लांबाय होमबा आंनिया मा जागोन दानख' जागोन बेयाव मा दानख' जाफैगोन 0. आं बिथिं लांबा आंनिया लाथिख' मोनसे थाबाय 1 into 10 to the power 2 minus 1 जाबाय बेयाव फैबाय जिहेतु बेयो दाबो सेनिख्रुइ फिसा अब्ला आरो आं मा लांबावगोन बेयाव बेखौ आरो खनसे लांबावगोन बेयाव आरो जुदि खनसे लांबावोब्ला मा जाखो 0.121 into 10 to the power 2 minus 1 बेसे 1 minus 1 बेयाव मा जिहेतु 0. बेयो मा 0.0121 10 to the power 1 बेयो मा 0.00 सरि बे मा दं 0.121 into 10 to the power 0 10 to the power 0 आरो बेयाव मा दं आं आरो खनसे लांबावगोन बेखौ मानोना आंनिया 0.121 दायोबो 1 निख्रुइ फिसा खनसे लांबावबा बेयाव जाखो 1.21 into 10 to the power बेयाव 0 दं 0 minus 1 अब्ला मा जाखो 1.21 into 10 to the power minus 1 मामोन बे आंनिया 0.0011 into 10 to the power 2 तो बिदिमोन आंनिया आंनिया नाम्बारा बिदि होनाय दंमोन आं बेखौ बेबायदि लिरनो हायो दानिया नायदो आं बेखौ के लिरनो हागोन मानोना आंनिया के जानो थाखाय आंनिया 1.21 1आ 1.21 आ 1 निफ्राय गिदिर आरो 1.21 आंनिया 10 निफ्राय फिसा अब्ला बे मा के into 10 to the power m नि महराव होबाय अब्ला m नि मान आंनिया मा जाखो m नि मान आंनिया जाबाय -1 अब्ला बेयावबो आंनिया जाबाय k into 10 to the power m अब्ला बेयाव m नि माना मा जाखो 6 ओमफ्राय k नि माना मा 0.1 बेयाव आंनिया k नि माना मा 1 बे जाबाय जोंनियाव बेनि माखासे फोरमायारि महर बेबायदि जों फोरमायारि महर जोङो जेला जोङो बेनि एक्सारसाइज कुइसनखौ खालामगोन जों माखासे कुइसनफोर नायगोन जोंनिया माखासे कुइसनफोर नायदों जिहेतु दिनै टाइमा गैला 37 मिनिट जाबाय मेक्सिमाम 35 मिनिटनि क्लासखौ लानो ट्राइ खालामो आं जिहेतु मोजाङै बुजायनायनि थाखाय लासै बुजायनाय नोंसोरखौ बुजिमोननायनि थाखाय दिनै एसे गोलावै एसे लासै बुजायनाय हिसाबै दिनै टाइमा 37 जादों बेखौ नायनानै जों दिनै कुइसनखौ कभार खालामबाय नेक्स्ट क्लासाव जोङो बे R4 नि फ्राय जोङो कुइसनखौ नायगोन जुदि बुजि मोनाबा लेक्चारखौ खनसे नायफिनबानो जाबाय एसे गोसो होनानै नायबानो जाबाय आरो जे कुइसन दं बेखौ मोजाङै गाव हारसिंनो प्रेक्टिस खालामनो खनसे ट्राइ खालाम आरो हायाबा नों जे कुइसन सल्भ खालामनानै लेक्चार आपल'ड खालामगोन थ' बेखौ नोंसोर मा नायफिननो हागोन दिनैनि थाखाय बेखिनियानो माबाफोर डाउट दंब्ला सोंहरनो हागोन आरो मोजां मोनदोंबा एसे लाइक होबानो जाबाय थेंक इउ